आङो बुजियाखै जे बिटिआरआव गोहोआ खमायबाय बेवहाय माने गोहोखौ फानबाय बायदिसिना खोथाफोरखौ जेखौ बुंदों बेखौ सासे सुस्थ' साननो गोरों आरो संबिजितखौ बुजिनाय राजखान्थि बुजिनाय मानसिया बेखौ मालाबाबो बुंनो हाया बियो इन्टेनसनेलि गावनि पलिटिक्स लाबालाबनि थाखायल' बुंनो हायो बेखौ खारन जि गोहोखौ खमायबाय होनना बुंदो बे बिटिआरनि गोरोबथायाव जि 6 शिड्यूलनि प्रभिजनमोन बिटिसिनि बेवहाय 1%बो टाच खालामनाय जायाखै मानोना सेपारेट स्टेट फुल फ्लेजेड जायाब्ला जोंनि ट्राइबेल मानसिफोरनि प्रटेक्शन खालामनो थाखाय 6 शिड्यूलनि प्रभिजनाव जिखिनि दङ बियो जोबोद गोनांथार दा नंखायनो जों एकर्ड खालामनाय समाव जोङो जेला डिसकासन खालामो डिबेट खालामो जोङो थरलि बेफोरखौ स्टाडि खालामदों जे 6 शिड्यूल काउन्सिलनि सायाव इउनियन टेरिटरि जानांगोन नङाब्ला जोंहा सेपारेट स्टेट जानांगोन आरो आर्टिकल 244A स्टेट उइदिन स्टेट बा अट'नमास स्टेट जिखौनोखि कार्बि आंलंआ सम सम बुङो बेवहायबो खोब बारा डिफारेन्स गैया दा नंखायनो जों एकर्ड खालामग्रा हिसाबै गोबांबार 15-20 बार खेबनिख्रुइ बारा भारत सरकारजों आसाम सरकारजों सावरायनानै जोंनि एक्सपार्टफोरजों संबिजितनि प्रभिजनफोरखौ फरायनानै बे एकर्डआ जादों दा बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे डिसिखौ जोंनि मोनसे क्लजनि गेजेरजों जोङो बुंदों जे डिसिफ्रा बिटिसिआव सार्भिस होनांगौ आगोलनि एकर्डनि समाव बिथांमोना सानदोंमोन जे डिसिखौ पावार होनाय लोगो लोगो बा डिसिखौ जोंनि सिङाव लाबोनाय लोगो लोगोनो बेवहाय आसाम गभर्नमेन्टनि पेरेलेल सरकार सोलिगोन अब्ला ओंखायनो डिसिखौ नाङा डिसिनि जायगायाव गुबुन माने अफिसार एपइन्ट होगोन होननानै सानदोंमोन नाथाय डिसिनि जायगायाव गुबुन अफिसार एपइन्ट होनो बिथांमोना हायाखिसै आगोलनि सरकारा बिनि गुबै जाहोनखौ जों नुनायाव ओरैबायदि नुयो जे बिथांमोना जोंहा बिटिसिआव केडार गैयामोन जेरै एपिएससि दङ गुबुन हादोरफ्राबो जेरै अरुणाचल प्रदेश मेघालय बयहाबो केडार दङ आसामा केडार दङ एपिएससि खिन्थु काउन्सिलाथ' केडार गैया दा बे हिसाबै सासे डिसिनि पावारखौ जुदि सोरबा अल्टारनेटिभ अफिसारा लानांगौबा बियो केडार जानांगोन दा ओरैनो सासे मानसिखौ डिसि होननानै फज'ना दोनोब्ला बेखौ रावबो एसिएस अफिसारा रावबो फार्स्ट ग्रेड अफिसारा बेखौ मानिनाय नङा दा नंखायनो 17 बोसोराव डिसिनि इकुइभेलेन्ट अफिसार एपइन्टमेन्ट होनो हायाखिसै आरो लोगोसे मा जादों 17 बोसोराव डिसि गैयैखाय डिसिनि इकुइभेलेन्ट अफिसार गैयैखाय सोरबा बिडिअआ सोरबा इन्जिनियारा बोसोरसे गाहाम 6 मास गाहाम गुवाहाटियाव थानानै बाहेरायाव थानानै अफिस सालायो बिथांमोना रावबो एक्सन लानो हायाखैमोन खुनु रोखोमनि बेबायदि सिस्टेमखौनो बानायनो हायाखैमोन दा नंखायनो जों नायबाय जे मोनसे ओनसोलनि एडमिनिस्ट्रेटिभ सेटआपखौ जुदि फुल फ्लेजेड खालामनांगौब्ला डिसिखौ जों लानानै फैनांगोन दा बेवहाय जोंनि एकर्डआव जों लिरबाय जे फर ल' एन्ड अर्डार पार्पस ल' एन्ड अर्डारनि पार्पसाव डिसिआ आसामनि थाखाय आसामाव एन्सारेबल खिन्थु जों जों सानो वेन नेसेसारि बा वेन वी फिल जोङो डिसिखौ जोंनि बाहायनो हागोन आरो जोंनि सेक्रेटारि हिसाबै लानानै डिसिफोरखौ जों बाहायनो हागोन आगोलनि सरकारनि समावबो क'क्राझारनि सोरबा एडिसिखौ क'क्राझारनि सोरबा अफिसारखौ सेक्रेटारि आन्डार सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि खालामनानै बाहायदोंमोन दा जोङो बिथांमोनखौ बाहायदों बे बाहायनायखौनो बिथांमोना बुंदों जे पावारखौ आसाम सरकारनो हरबाय माबाय बायदिसिना दा बेवहाय डिसिआ मनिटरिं खालामथों अबजारभेसन खालामथों होननानै जों मोनसे नटिस बरनायखौ बिथांमोना पावारा गैला मा गैला होननानै बुंदों जायखौनोखि जों अलरेडि केन्सेल खालामबाय खिन्थु डिसिसफोरा जोंनि सेक्रेटारि जानानै थाबाय दा बे बेलायाव दिनैनि समाव बबे पावारखौ बिथांमोना बुंनो नागिरदों आं मिथियाखै हा हुनि पावार आगोलाव एपिलेट अथरिटियानो गैयामोन हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि राइटिं पेडआव लिरनानै जोंनियाव सेक्रेटारिया एपिलेट अथरिटि जागोन होनना बुंदों हानि जाय हाइएस्ट अथरिटि हानि मायबा मोनसे प्रब्लेम जाबा सल्भ खालामनाय हाइकर्टआव दिनै सासे सुबुङा केस खालामनानै बियो दिनै कुइसन जादों जे बिखौ इसियावबो पास खालामाखै जेरावबो पास खालामाखै डाइरेक्ट माने गावनो खालामदोंमोन दिनै बेखौ जोङो एसेम्ब्लियाव पास खालामनानै गभर्नर एसाइनि थाखाय थिनहरबाय जे एपेलेट अथरिटिया काउन्सिलाव माने इसिया जानांगौ होननानै जों बेखौ बानायनानै लाबाय
गुबुन पावारफोरनि बाथ्रायावथ' जेबो टाचानो खालामाखै स' बेवहाय बबेखौ बिथांमोना बुंदों चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारखौ मालाबा बुंनो नागिरो बिथांमोना चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथांनि समाव गोबां पावार दंमोन दा गैया दाथ' जोंनि समावथ' हायेस्ट प्रट'कलखौ जों मोनगासिनो दङ दिनै जोंनि समाव जों हायेस्ट प्रट'कलखौ मोनगासिनो दं आरो आसामावल' नङा आसामनि बाहेरावबो आं प्रट'कल मोनो दिनै बिथाङाथ' बै समाव आं खोनादों सिरि सिरि थाङोमोन केलकातायाव थाङोबा दिल्लीयाव थाङोबा हारसिंनो थाङोमोन सिरि सिरि थाङोमोन आंथ' दिनै थाङा आं जुदि बेंगलाव माबा मोनसे अफिसियेल प्रग्रामाव थाङोबा पुरा फुल प्रट'कलाव थाङो महाराष्ट्रआव थाङो जेराव थाङो जि प्रग्रामावनो थाङा मानो जोङो फुल प्रट'कलखौ मोनो जेरावबो बेबायदि जोङो मोनसे स्टेटासाव लाबोदों आरो आसाम गभर्नमेन्टआबो केबिनेट रेंक होननानै अलरेडि नटिफाइ खालामदों दा बै समाव एकर्डआव लिरनाय दङ खिन्थु नटिफाइ खालामाखैमोन दा बेबायदि गोबां जिनिसा जादों दा बेखौ बिथांमोना माखासे मा होनो गावनि माबा मोनसे मावनायखौ गिदिर दिन्थिनो थाखाय मालायनिखौ उन्दै दिन्थिनो होननानै बेबायदि खोथाफोरखौ बुङो नाथाय बेयाव प्रेक्टिकेल जेबो गैया लिगेलि कनस्टिटिउसनेलि बिथांमोना जास्टिफाइ खालामनो हानाय बेवहाय जेबो गैया ओंखायनो केसबो होनो थांदोंमोन केसआवबो बिथांमोना जेनो दा केस सोलिगासिनो दङमोन गेजेराव केस होदोंमोन बे केसआबो जेनदों मोनफ्रोमबो केसआव बिथांमोना जेनदों एकर्डखौ लानानै केस होयो उमुखखौ लानानै केस होयो दा बे जाबाय मोनसे ब्लाइन्डार बे मानसिफोरखौ मोनसे गुबै बाथ्राजों बुंनो थाङोबा बिसोरखौ माने खोब स्टाडि खालामा आरो स्टेडि ब्रेना स्टेडिलि खामानि मावा दे आर लाइक ए ब्लाइन्डार माबा मोनसे सानब्रबबाय मावब्रबबाय बेजों मोनसे हारिखौ जौगाहोनाया एसेबां गोरलै नङा जोङो साना हसिया खुनु खामानि मावा कारण साना हसिया जोङो दारि कमाखौबो सोलाया 10 बार साननानै जों खामानिखौ मावो आरो बिथांमोननि बायदि कालसारनिफ्राय जों फैयाखै जों फैदों दुलाराय बर' फरायसा आफादाव ससियेल अर्गेनाइजेसनाव खामानि मावनानै मोनफ्रोमबो जिनिसखौबो स्टाडि खालामनानै स्ट्रागोल खालामनानै जों फैदों दा नंखायनो दिनैनि समाव बिथांमोना जेखौ पावारखौ हायदों होनदों पावारा हायाखै पावारा जौगानायनिफ्राय जौगादों ओंखायनो दिनै जोंनि खोथाखौ प्राइम मिनिस्टारा मानिदों जोंनि खोथाखौ हम मिनिस्टारा मानिनानै दिल्लीयाव लामा होनो गोनां जादों बिथांमोना हायाखैमोन जों खालामदों दा बेबायदि गोबां एग्जाम्पल दोङो जेखौनोखि समनि थाखाय आं बुंनो सानाखै दा बेवहाय पावारा हायनाय होननाय जेबो गैया पावारा जोंनि गोजौनिफ्राय गोजौआव थांगासिनो दं जों माखासे डिपार्टमेन्टबो बानायना लाबाय आगोलाव साइन्स टेक्न'लजि डिपार्टमेन्ट गैयामोन जों बानायनानै लाबाय सिट डिपार्टमेन्टआ गैयामोन जों बानायनानै लाबाय गोदान डिपार्टमेन्टबो जों बानायनानै लाबाय दायो सा बेफोर खामानिफोरखौ जायहा मिशन आरो भिजन दङ बिसोर बुजिगोन गुबुना बुजिनाय नङा